सिगांलाय जोङो 70-80 खामायनो हायोमोन। खुलुमबाय बयखौबो दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायबावनाय जाबाय। आङो दायो दंफैयो जाहैबाय बेंगलर सिटिनि सिङाव थानाय रामुथि नोगोर होननायाव। बेयाव फैनायावहाय आङो ओरैबायदि जोंनि बर' आइजोफोर लोगो मोनदों आर्बान कम्पानियाव मावनानैहाय गोबां रां आरजिग्रा। दा आङो बिथांमोननियावहाय सोंनानै लानोसै। दा गावबा गावनि नामफोरखौहाय एसे खोन्थाहरदो। आंनि नामा अनसुमै। आंनि नामा जया। आंनि नामा जारौ बसुमतारी। गामिया चिरां थास'बारि। आंना गफुरमोन ओमफ्राय दा आं चिराङाव हाबा जाफैबाय। चिरां फादाबारि। जोंनिया फालुपुं रैसुमै जुलि ओमफ्राय गामिया ओमफ्राय डिस्ट्रिक्टआ सनितपुर। दा नोंथांमोना खोनाबाय जानो हागौ। आङो बिथांमोनाव सोंनानै लानोसै बिथांमोना बे कम्पानियाव मावनानैहाय बेसेबां रां आरजिनो हायो मासावहाय। बिराद गिदिर कम्पानियाव मावो। दा नोंथांमोना बेसेबां रां आरजिनो हायो बेयाव मावनानै? 70-80 खामायनो हायोमोन मासाव। औ जोंना आर्बान कम्पानि नालाय। सिगां आर्बान क्लाबमोन। आर्बान क्लाबनिफ्राय दासो कम्पानि जानायनिफ्राय सोब खामानिबो मोनजोबो बेयावहाय। क्लिनिंनिफ्राय लानानै मेकआपनिफ्राय लानानै गासिबो बिउटि सार्भिस गासिबो दंजोबो नालाय। ओमफ्राय दा बे कम्पानि जानायनिफ्राय जोबोद माने मा होनो खामानिया जोंना दायो रुल्सआ गोदान मोननायखाय डाउन जादों आरो। ओमफ्राय दा जोङो 30-40 बिदि दोननो हायो आरो। दा नोंथांमोना खोनाखाबाय बिथांजोंनि खुगानिफ्रायनो। बेयावहाय जोंथ' आर्बान कम्पानि बिराद गिदिर कम्पानि होननानैहाय मिथिनो मोनो। बियो एप्सनि गेजेरजों जायोना? औ मबाइलावनो थागोन बिनि एपआ। बे एपजोंनो जोङो बुकिंखौ एक्सेप्ट खालामनांगौ ओमफ्राय थांनानै मावहैनांगौ। गावनिनो खरसा बाइकनि थावनि थांलाय फैलाय गासिबो गावनि जाजोबो आरो। ओमफ्राय दा नोंथांमोनाथ' बेयावहाय फेमिलि थायो गासिबो फेमिलि गोजा। दा बेयाव जानाय लोंनाय रुम भारा खरस गारनानैहाय बेसेबांसो आखाइयाव लाखिनो हायो? जोङो दा जों आर्बान कम्पानियाव मावनानै बेयावहाय आर्निंआ देखायो 80-90 देखायो। मालाबा 1 लाखसिम देखायो आर्निंआ। खिन्थु जोंनि बेयाव मोनसे गावनि बेक्ति मोनसे फिसा पार्लार बायदि आरो ना खुलिनानै दोननाय बायदि। बेयावहाय जोङो प्रडाक्टबो बायनांगौ। गावनिनो सोब सार्भिसनि प्रडाक्ट किटफ्रा गावनि जाजोबनांगौ। थांलाय फैनायनि थाव खरसा जोंनि जाजोबनांगौ। दा बेयावहाय रुम भारा बे प्रडाक्ट बायनाय गासै बायखांजोबनानै आग्लायनाया जोंनावहाय 30-35 बिदि थागोन आरो। माने बेयो खामानि मावनो थाङोब्ला बै कास्टमारनाव इउस खालामनाय थाव बायदिसिनाफ्रा नोंनि जाजोबनांगौ? औ जोंनि जाजोबनांगौ। मानो होनबा बे जोंनि फिसा मोनसे पार्लार खुलिना दोननाय आंनि बेक्ति बायदि आरो। जों दा बे कम्पानिनि पार्टनार आरो जोङो। आरो आङो सोंनानै लाबावनि दा बिथांजोमोना बेयाव खामानि मावनानै बेसे गोबाव जाखो आं बेखौ बिथांनिफ्राय मिथिनानै लानोसै। बेसे गोबाव जाखो बेयाव मावनाया? दायो आङो पार्लाराव मावनाया जेनेबा बाहेरा पार्लाराव मावनाया 3.5 बोसोरसो मावदों। ओमफ्राय दा बे आर्बान कम्पानियाव फैनानै मावफैनाया 4 बोसोर जाबाय। खोनाखाबाय नोंथांमोना। दा बेबायदिनो गुबुन जायगायावबो जोंनि बर' मानसिफ्रा गोबां गोसारना दङ। गिदिर बिजनेस मावनानै गिदिर गोबां फैसा थिखोनो हानाय बैफ्रावहाय जायगा मोननानै दङ। नोंथांमोना मिथिजोबाखै। हयथ' नोंथांमोना बेफोरबायदि खामानि मावनायखौ गाज्रिबो सानदों जानो हागौ सोरबा बायदिया। नाथाय बेफोरबायदि नङा। बिथांमोना गावसोरनो फेमिलि नुजोबो। आं दा लास्टआव देखायगोन नोंथांमोनाहाय बिसोरनि फेमिलिखौ हौवा हिन्जाव आं नोंथांमोनाहाय फेस रिभिल खालामजोबगोन नोंथांमोननि सेरावहाय। बेयावहाय जेबो गोनो गोथो साननांगौनि गोनांथि गैया। नि खामानिया अनलाइन बुकिं जायो नालाय। बेयाव मात्र हिन्जावखौल' मावनांगौ। हौवानिया हौवा आलदा फैखायो। बेनाव बुकिं थांखायो। जोङो फनावहाय हौवाया मालाबा बुकिं खालामनायाव जों एक्सेप्ट जाबायबा थांब्ला जोङो बेवहाय फन खालामनानै खोन्थाहरखायो आरो ना हौवाना हिन्जाव। ओमफ्राय हिन्जावनि होनबासो जों थाङो। ओमफ्राय हिन्जावनि नङाबा जों हजोंनिफ्राय केन्सेल खालामनानै कास्टमार केयाराव फन हरनानै कम्पानियाव खोन्थाहरो। ओमफ्राय केन्सेल खालामनानै जों फैयो आरो। माने हौवाफोरनिखौ मावनो मोनो। हिन्जावफोरनिखौ मावनांगौ। बेबायदि एक्सट्राखा आरो। हिन्जावफ्रा हौवाफोरनिखौ मावनांगौ नैबे खामानि नङा आरोखि बिसिना। माने हिन्जावफोरनि हिन्जावफोर हौवाफोरनि हौवाफोर बेबायदि मानसि दंजोबखायो। नोंथांमोना खोनाखाबाय
सोरबा बायदिया बिदिनो गोबां गाज्रि सानो नालाय माने बिदि न'आव थांनानै मावहैलायनाय सोरबा माबा मासुलनो मोदोमनानायनो बेफोरबायदि हेब्रे नाब्रे साननाय दङ नाथाय बेफोर गासिनबो आलदा आलदा गोजा आरो बेफोरबायदि मोदोमनानाय मानाय गैयाना औ मोदोमनानाय थेरापिस्टआ आलदा थाखायो जोङो बिउटिसियानल' स्किन सार्भिसल' जोङो मोखांखौ देलायहोनाय मोखां आथिं फुनाय बेफोरबायदिल' आरो जोंनि खामानिया खानाय एक्सट्रा फैखागोन मोदोमनानाया नानाय एक्सट्रा फैखागोन जों मात्र बिउटि प्रडाक्टनि खामानि स्किननिल' नोंथांमोना आंनि सेराव साथाम जिरायनानै दङ बिसोरखौ नुनो मोनदों बिसोर गासिबो बे मोनसे कम्पानियावनो मावजोबो माने खामानिफ्राल' आलदा आलदा जायो आरो बेफोरबायदि माने कम्पानिया मोनसेयानो अर्डार फैनाया आलदा आलदा जायो रुमाबो आलदा आलदा कम्पानि नालाय सोब रोखोमनि खामानि मोनजोबगोन नोङो न' फोसाबनाय कारेन्टनि खामानि मेकार ओमफ्राय नोङो मोनगोन क्लिनिंनि मोनगोन नोङो ओंखाम संग्रा नांगौबा बेयाव मोनगोन नोङो मोदोम नानाय मोनगोन नों एसि रिपेयार खालामनो मोनगोन फ्रिजनि मोनगोन वाशिं मेशिन मोनगोन टिभि गासिबो दंजोबो दायो लेपटपनिबो ओंखारबावबाय जोंनि बे कम्पानियाव आरोना हौवाफोरबो गामिनिफ्राय फैदोंबा बेयावहाय जइन जानो गोसोबा नोंसोर जानो हागौ आरो आर्बान कम्पानियावहाय गासैबो दंजोबो ओमफ्राय जुदि बेयावहाय जइन जानो गोसो दंब्ला मानसिफ्रा दा रायजो राजाफ्राथ' बे भिडिअखौ नुगोन बयबो सोंहरगोन जोंबो खामानि मोनगोन नामा होननानै दा बे खामानिखौ मावनो थाखाय ट्रेनिं लानो गोनां जागोन नामा औ ट्रेनिं होगोन बिसोरो दायो सिगांलाय बिदि नङामोन दायो ट्रेनिंनि थाखाय फैसा पे खालामनांगौ हिन्जावफोरनि बिउटि सार्भिसावहाय 43,000 पे खालामनांगौ होनदों ओमफ्राय हौवाफोरनिखौ आं दा बुंनो रोङा बेसेबां पे खालामो ओमफ्राय बेयावहाय खामानि मावनोबा गावनि बाइक नांगौ नङाबा हानाय नङा आरोना गावनि बाइक थानांगौ थांलाय फैलाय खालामनो थाखाय माने बे खामानिखौ रोंखानानै फैलाबो ट्रेनिं लाफिननांगोन नामा बिसोरनि कम्पानियाव फैयोबा औ बिसोरखौ जेनेबा मास मोनसेनि जाय रोंथारा मास मोनसे ट्रेनिं होगोन ओमफ्राय बेफोरबायदि फिसा फिसौ खामानि क्लिनिंखौ बांद्राय गोबाव लाया आरोना 15 डेसफोर लागोन दा खोनाखाबाय रायजो राजा बिथांमोना मा फोरमायदों दा बेनो सोरबाफोर मावफैनो गोसो दङब्ला नोंथांमोना बेयावहाय माने फैसा होग्रोनानैहाय ट्रेनिं लानो गोनां जायो मास मोनसेसो जायफ्रा रोंथारा बेनो आरो रायजो राजा नोंथांमोन दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला भिडिअखौ शेयार खालामो दाबाव गले गले खावलायबाय थानाय जायो मानोना नोंथांमोननि अननाय आरो सापर्टनि गोनांथि जोंनोहाय बेनिखायनो नोंथांमोनखौ नोंथांमोननि आथिं सेराव जोङो खनले बे बाथ्राखौ बुंनो गोनां जायो दा बयबो बाय बाय लाहोदो बाय गोजोनथोंसै भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय जै बर' हारिनि जोंनि बर'फ्रा जेरावबो गोसारना दं आरो बेबायदिनो भिडिअ नोंथांमोना नुलांबाय थानो बारा गोबाव सम गैलिया खालि नोंथांमोना भिडिअखौ लाइक होनांगौ चेनेलखौ साबस्क्राइब खालामनांगौ बास बेनो नोंथांमोननि अननाय आरो सापर्ट बेबायदि मोनब्लानो जोबोद गोसोआ गोग्गानाय मोनो गावखौनो दुगानो दहाय बुंदोंमोन नोंथांमोननोहाय बिसोर गासिबो फेमिलि गोजा आङो दा बिसोरखौ हौवा हिन्जाव नोंथांमोननो सिनायथि होनोसै ओरै फैजोबदो फैद' बिसोर जाबाय सानैजों हौवा हिन्जाव बोराय बुरै ओमफ्राय सानैजों बिसोरो बोराय बुरै बै सासेजों गोजा गाननायजों नै ओरैहाय मुथुथु दं नोंथांमोननो सिनायथि होबाय दा बिसोरो गासिबो फेमिलि थायो बेवहाय गासिबो इउटुबार गोजा ओमफ्राय नोंथांमोना बिथांमोननि चेनेलनि नामखौहाय आङो गावखौनो बुंनो होदो दे आंनिया सिडि बड' ब्लग ओमफ्राय गाइस आंनिया पि थांखि ब्लग अननानै साबस्क्राइब खालामलायनानै होब्लानो जाबाय आंनिया राहिल आरके दे मैदेरसो बिथाङा बारा गोबाव जायाखै मास मोनसेल' जादों इउटुब खुलिनानै दा बिथांमोना गावबागाव रुमाव थांसिगोन बिदाय नालायसिगोन ज'यै आलासि जालायबाय थायो बिसोरो बेनि रुमाव बैनि रुमाव गाबोन बैयाव दिनै बेयाव बेबायदि आलासि जालायबाय थायो इन्टारेस्टनो गावजों गावनो बोनो खाथि नालाय रुमाबो
दा बेनो आरो रायजो राजा नोंथांमोन दा आं नोंथांमोननो दहाय बुंनाय बायदि स्राय देखायजोब्बाय सिनायथि होजोब्बाय सिनायना लादो ओमफ्राय बैयो दाथ' बालन्दानो फाग्ला बिदिजों जायो बोरै खोनानानै आं बायदि बालन्दा बेबो नंगौ नामा नुवाखै दारिफ्रा मोनलायनानै दं जों फावनो हम गोर में जाएगा हम घर में जाएगा हम तेरा दे गोर में जाएगा बेयावनो दोनथ'नाय जाबाय दिनैनि भिडिअखौहाय बाय बाय